खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै आसाम बिधान सभा बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय गासै सा 122 एमएलएफोरा समायखिरा लागोन। बेखौ नोजोर बोनानै बिपिएफ दोलोनिफ्रायबो आसाम बिधान सभा बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय हाग्रामा महिलारिनि बिसि सेवलि महिलारि आरो नङाब्ला रबिराम नार्जारि बे सानै एमएलएनि गेजेराव जायखिजाया सासेनो मन्थ्रिनि बिबान होनांगौनि थाखाय गिबि मन्थ्रिखौ खावलायदों क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनिफ्राय। मानोना एमएलए बिफानाव थानानै बिथांमोना रायजो राजाफोरनि थाखाय नांगौ बादियै खामानि मावनो हानाय नङा बेखौ साननानै जाहाथे रायजो राजाफोरनि थाखाय नांगौ बादियै खामानि मावनो हायो बेनि थाखाय गिबि मन्थ्रिखौ मन्थ्रिनि बिबान होनो थाखाय खावलायदों होननानै मिथिहोदों क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनिफ्राय। बिटिसि हालामाव फिन आरोबाव साननि समावनो सिखाव खावनाय जाथाय। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव सिखावा गंनै नखरनिफ्राय साननि समावनो लांदों सना रुपा आरो गोबां गहेनाफोरखौ खावनानै। तामुलपुर जिल्लानि खोला कुमारिकाटायाव सासे फोरोंगिरिनि न'निफ्राय सिखाव खावनाय जाथाया सोराङाव फैदों। गंसे नखरनिफ्राय माखासे दुथां सिखावफ्रा साननि समावनो हाबनानै सना रुपा आरो नोगोद रांजों लोगोसे लाख लाख रांनि धोन सम्पतिफोरखौ लुथिनानै लांदों आरो बे सोमोनांथाव सिखाव खावनाय जाथाया तामुलपुरनि खोला कुमारिकाटायाव साननि समावनो जानो मोन्दों। आथिखालाव मोनफ्रोम मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायखौ लानानै गोबां सुबुंफोरनि गेजेराव जेंनाया नुजाथिदों। बेखौ नोजोर बोनानै अल आसाम स्टुडेन्ट इउनियन एबा सुंद'यै आसुआ फैगौ 22 मेआव रायजो नाङैनो सोमावसारनाय हाबाफारि लानो थाखाय थियारि जादों। आसुनि आफादगिरि उत्पल शर्माया समाजारि बिजोंनि गेजेरजों बे खौरांखौ मिथिहोदों। बेसेन बांनायखौ लानानै दायो सोमावसारनो गोनां जानानै फैदों आरो बेसेन बांनायनि हेंथायै सोमावसारनानै बेसेन खमायनांगौनि दाबिजों 22 मेआव आसुआ रायजो नाङै दिन्थिफुंगोन। सोरखारा बेसेन खमायनो थाखाय राहा लानांगौ आरो रायजो राजाखौ रेहाय होनांगौ होननानै आसुनि आफादगिरिया दाबि खालामदों। मिज'रामनि आइजल जिल्लायाव आसाम राइफल्सनि मोनसे गोख्रों सिग्रोमनाय। बे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 1200 डिटेनेटर बोखांनो हानायजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला आइजल जिल्लानि मोनसे ओनसोलाव बे सिग्रोमनाय हाबाफारिखौ जागायनायनि उनावनो सासे सुबुंनिफ्राय बेफोर बेफ्रुग्रा मुवाफोरखौ बोखांनो हानाय जादों। रैखाथि बिफाननि हानजाया बेफोर बेफ्रुग्रा मुवाफोरखौ लांलाय लाबलाय खालामनायनि खौरांखौ मोननायनि उनावनो बे अपारेसन खालामनायखौ जागायदोंमोन। बिपिएफनि 4 एमएलएफोरनो फिन आरोबाव गोदान बिफानखौ राननानै होनाय जादों। फोसावनाय बादिब्ला दोलोनि लेङाइ दैदेनगिरिनि बिबानखौ एमएलए थानेश्वर बसुमतारीनो होनाय जादों आरो बिपिएफनि एमएलए दोलोनि चिफ हुइप महरै सायख'जादों रिहन दैमारि बिथाङा। बेजों लोगोसेनो थामथियाव महेश्वर बर' बिथांनो बिपिएफनि एमएलए दोलोनि नेथारि बिबानखौ होनाय जादों। बेनि अनगायैबो बिपिएफनि एमएलए दोलोनि दैदेनगिरि हिसाबै रबिराम नार्जारि बिथांखौ सायख'नाय जादों। बिजनी पुलिस बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। हर गेजेराव मोननै गुबुन गुबुन जायगायाव पालेंबारिनि पानबारि पुलिस आरो बिजनी टाउननि बिजनी पुलिसआ अपारेसन खालामनायनि गेजेरजों गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै फालांगिरिखौ हमनो हादों। पुलिसनिफ्राय मिथिहोनाय बादिब्ला बिजनी उरानिया दालांनि साखाथियाव काछार जिल्लानि जामालपुरनि थागिरि सनसुल हुसेन लस्कर 25 बोसोर बैसोनि सासे फालांगिरिखौ हमनो हादों आरो बेनिफ्राय गोबां बिबांनि फेग्रा मुवाखौ बोखांनो हादों। बिजनी पुलिसनि अपारेशनाव अफिसार इनचार्ज रितु ज्योति नाथनि दैदेननायाव हमजानाय सनसुल हुसेन लस्करनि खाथिनिफ्राय ड्राग्सजों बुंफबनाय मोन 7 साबोननि बाक्सुफोरखौबो जब्द खालामनो हानाय जायो। बे हमनो मोननाय ड्राग्सनि लिरथायखौ गासै 263.6 ग्राम होननानै मिथिहोदों। बेराफारसेथिं पानबारि पुलिसनि सिङाव थानाय पालेंबारियाव गुबुन सासे फालांगिरिखौबो ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों। मावख'गिरि बिनय मालाकारनि दैदेननायाव पानबारि पुलिस थानानि सार्कल अफिसार रितुल मणि दासआ खालामनाय मोनसे अपारेशनाव ड्राग्सजों बुंफबनाय गं 44 प्लास्टिकनि कन्टेनार आरो गंसे मबाइल फनखौ जब्द खालामनानै गाजि रहमान उर्फे कालु मुंनि सासे फालांगिरिखौबो हमनो हादों। बे हमजानाय सुबुंनि सिनायथिखौ गोजाम बिजनीनि महरिपारानि होननानै सिनायथि होदों। आसाम बिधान सभा समष्टिनि जे बिजाथि दंमोन मेडाम सेवलि महिलारि बिथाङा देरहासार जानानै एमएलए जानानै थांबाय। आङो गोबां भटआव देरहाहोनायनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरखौ आङो साबायखर बावहरो बे समाव आरो दिनै फैयै फैयै आसाम मन्त्रि सभा दानायनि सम जिहेतु सफैबाय दा बेनिखायनो जोङो देबरगाव ब्लक कमिटि बिपिएफ जानानै जोंनि उइमेन इउथ बिएसइउ आरो पेरेन्ट गासैबो ज' जानानै जोङो खावलायनो लुबैदों जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानि गाहाय हाइकमान्ड जोङो जायखौ बुङो श्रीजुत हाग्रामा महिलारि सार बिथाङा जेन' जोंनि 3 नम्बर क'क्राझार आसाम बिधान सभा बियाबनि बिजाथि सेवलि महिलारिखौ जेन' आसाम मन्त्रि सभायाव मन्त्रिनि थाखाय जेन' नमिनेट खालामो जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानिफ्राय जोंनि हास्थायनाया बेनो
जे जोंहा जिहेतु भारत संबिजित गथायै उइमेन रिजार्वेशना 33% दं जुदि 33% जुदि 126 MLA आव लायोबा 44 सामथिं जायो दा बिनि गेजेराव जेन जोंनि क'क्राझार बियाबनि MLA शिवली महिलारिया जेन सासेल' BPF राजनितिक हान्जानिफ्राय हिन्जाव MLA जानायखाय जोङो बिथांनि थाखाय जोङो गुरैयै खावलायनो लुबैदों जोंनि पार्टीनि हाइकमान्ड आरो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि बिथांमोननिसिम जेन बिथांखौ मन्त्रि सभायाव सोनानै लायो।